हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जालायबाय ओमफ्राय नै जोंहा दा सापुराव थांनो ओंखारदो गारि फैनायखौ नायनो बोरै जागासिनो राजाया बोरमा ओइ बानाया बोरै जाखो जोङो दा माबायाव हाबा जाहैनो नागिरदों आरोना सापुरायाव जोंहा आइनि बिदानि फिसालानि जाहैग्रोनोसै ना मा होनो नायलांबाय थादो नोंथांमोना थांगासिनो ओरैबायदिलायनो हाबा जानो थांगासिनो जोंहा हाबायाव बेदर जाहैनो थांगासिनो बेदर दनसेनि राजाया थांजोब्बाय बिराद माबा बार नांसोगारोना देहाखौ गगा मोननाय माने मोजाङै हामखायाखै नालाय बेखायनो खाख्लाबजोबनो लादों आरो राजाखौ मामि हाथायावबो बेरायनोसै एसे दिनैथ' हाथायबो जायो देवबार हाथाय ओमफ्राय नै जों सफैबायमोन आरोना लोगोफोर माने जों टाउनाव दंथ'यो आरो जेनेबा जादैलोआ रिसार्ज सोनो होननायखाय हाबफैथ'दोंमोन आरो रिसार्ज सोग्रोनो होननानै टुम्पुलुआ ओमफ्रायो रिसार्ज सोखांनानै माने जोङो आइनि हाथाय फाननाय जायगायाव माबा मैगं फाननाय जायगायाव थांबाय आरो आइखौ नायलांसै खेबसे होननानै ओमफ्राय गिफ्टबो लानानै फैबाय हाबायाव होनो थाखाय खोन्थायासै आं भिडिअ लाबाय थायासै नै हाबायाव सफैबायमोन जोङो ओमफ्राय बिराद दावराव आरोना बेम पार्टि दामनाय मानाय लामानिफ्रायनो बिराद दावरावखा आरो नैबेहाय लामायाव जे बेम पार्टि दामफैदोना गासिबो जमा जाफैदो बेयाव माने हिन्जाव गोदान दोनफैनाय आलासिफोरखौ माने बिदाय होदोंमोन आरोना बेयाव बेम पार्टि दामदो आरो